इसे बुरजा दावराव जानानै दा आवस खावस जादोल'। खुलुमबाय सोनाफोर आंनो जबानब्लग इउटिउब तुमको फिन खेबसे बर'बावबाय सबाय मा जेव जेव फगबारनाय महर लाना सोनाफोर दामगै ओमफ्राय ब्लग्सखौफोरा जोंसो नायलांबानो जाबाय इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो बिमानि डिउटि दिनै 8 थारिख जाबाय फिसालानि स्कुला खुलिबाय क्लास 5आव मोनबाय फिसालाया आंनाबो सेंग्रा देरगासिनो दं आरोना स' फार्स्ट दे नालाय दोनैनोसै आङो ओमफ्राय स्कुल रुमसिमथ' दोनहैनो मोना गेटसिम दोनहैनोसै आरोना गावबो दोनहैजानो लुगैदों नालाय बुहुत गोबावजों स्कुल खुलिनायनि खोथा माने आरो आंबो दोनहैनो लुगैदों दोनहैनोसै ओमफ्राय आंहा फिसा फिसा खामानिबो दङ स' नायलांबाय थादो दिनैहाय आं मा मा सेयार खालामलांनो हायो नोंथांमोनजोंहाय मदुला साताव लाबाबा क्लास थाबाय एबार मोजां गोसो होसिनदो दे सोना दे बेनिफ्राय मा होनो डेट्स सब किसु लेसन मोजाङै लिरबो मालाबा डेटखौनो लिरनानै लानो बावो मानसिया थ' बेखौनो दों लायनो होननानै थांदों आरोना फिसालाखौ दोननानैहाय आरो जेबो लाबोनांगौ गैयामोन बेनो लाबोबायना दे आरो माथोबाव दाख्लैसो बिजनियाव न'आवहाय हांसोनि लादाव मोनजाबोदोंमोन हांसोनिया एकदम गिदिर गिदिर गोमो गोमो जा मोदोमलायनाय जायोना सक्ति एनार्जि मोनलायो उफाय गैया आंहा दा इजोंनो जानोसै आरो इजोंनो खामानि सोलिनोसै बयल जागोन बयल माम्बार खाननानै लागोनसै आङो नामा जागोन खानाया खाजायाबो मायाबो जागोन ना जाया जागोन होनदो जागोन होन दा बे होननानै जा खालि आं एव होनदों दा बे मा खालि अबेबा थांबाल' खाजायो जै सौफैबाय खानाया खेवफिनबाय मालाय आं जिरायनो सोलाबानि मामा बारा जेबो हेभि खामानि थायाबाबो उन्दैफोरजोंनो माला टाइम थाङो पात्ता मोना आरोना इनिफ्राय दाथ' आरो रायज्लायस्लिंनो रोंनाय आयौ मा बुङो आरो फनाव बिफाखौबो फैदो होनना लेंहरनो रोंबाय बिफाया बेस्रा मोखां सोम जालायो आरोना मा होननानै बुंनो मोना नालाय बिसोरो सुथि फैबाल'सो थानो मोनो आरो थांबाथाय आरो गैला भिडिअ कलिंआनोसै आरोना बिराद मोजां लेंहरनो रोंबाय आरोखि फैदो बाबा फैदो नाव फैदो होननानै लेंहरनो रोंबाय एकदम बिफाया बेस्रा मोखां सोम ओमफ्राय बिसिनि बिफा फिसा रायलायनायखौ नुनानै आंहासो मबाइल एक्सट्रा थाबावबा एकदम भिडिअ खालामथारगौमोन आरोना आंनाव मबाइल आरो एक्सट्रा गैयाना बेल' र' रेकर्ड खालामनानै दोननांगोन मालाबाहाय आरोना बिराद मोजां रायलायनो रोंबाय गैया जों बायदियालाय आरो बबावथो बिफा फिसा थानो मोनो बिसि फिसाय बहा थानो मोनो नङा होमबा सोनाफोर जेब्ला फैयो अब्लाल'सो जेबो नङा अब्लाबो मा खालामनो आदत जालाङो ओमफ्राय अब्लाबो बे गथ'फोरनि लेंहरनाय गथ'फोरनि रायलायनायखौ नुबानो गोसोआ बोरैबा दुखु मोनखांलायो आरोना ओमफ्राय आं नुग्रायानो बिदि गोसोखौ बोरैबा मोनलायोबा बै लेंहरजाग्राया मा जागोन दे बिफाफोरा बुंनानै माने फोरमायनो हाया आरोना बेफोर रावखौहाय बेफोर राव गैया ओमफ्राय बेजों लोगोसे मोनसे जग मारिदेरनोसै आरोना आङो ओंखायनो रोसिफोरा एसे थाखानांगौ अत्याचार गोसोखांबा बोरायखौहाय गरदजों गब लोंनानै सिरि आयु आगै माबाय मा बोरो आगैया बोरो आयु आगैया बादों बादों सनाबा ओमफ्राय गोदो जोंफ्रा माखौ बादोंमोन गोसोआव दं खामफ्लाय गामसा जिनायजों खामफ्लायसो बानानै जोंहा गेलेबोदोंमोन नंगौआ नङा बहाथो फुथुला बायनाय दङमोन बायामोन ना जोंनोथ' खामफ्लायसोमोन जोंना खामफ्लाय बानाय उनथिं बोरैबा खामफ्लाय बानानै गोलैदोंबाथाय होलायनाय आरोना एकदम बिखुङा गेगाय जालायनाय बिदिसो बाबोनानै गेलेबोदों दा जोंलाय आजिखालिनासो हनै फुथुला सुथुला स्पन्ज बायदि दुफु फुथुला होआबाबो जाया दानि जुगाव नोंथांमोनाबो सोर खामफ्लाय बानानै गेलेबोदों कमेन्टआव खिथाहरलाय बेखिनि भिडिअखौ नायफ्लांदोंबा आरोना जों हले खामफ्लाय बानानै गेलेबोनायसो सोरबा बिमा जाबाय सोरबा बिफा जाबाय ओमफ्राय फिसाया सोरखौ लानो खामफ्लायसो आरोना उफाय गैया खामफ्लाय बायाबा खम गोसोखांबा मिन्थाव जोंफोरनि गेलेबोनायाबो गोदो जाब्रा जुब्रा बिदिनो देरबोथारदोंना जोङो एसेयावनो सनाफोरनि पार्सेलाबो सफैबाय फिसाजोनिया आरो माथो होनबावनो डाइपारसो आरोना ओमफ्राय नैबे फिसा बुस्थु आंनि सफैदों नोंथांमोननि सिगाङावनो आनबक्सिं खालामसै आरोना फिसा बुस्थुसो सनाफोर आरोना नोंथांमोनजोंनो शेयार खालामफानोसै आङो खेवनोबो रोंलाय लाङाहाय गोबावजों खनसे फैनायखाय
ब्लाउस गोजा गांसे गोसोम गांसे बे आं गानबाय थाग्रा बायदिया पिंक कालारजों मोनसे बडि कालार दंमोन ना ओमफ्राय बिराद गोजाम जाबाय नालाय ओमफ्राय आं बिदिखौसो बिहरनानै लाबावबाय आरोना नै आयौ माथो एबारना लबार गोनांलाय जाबाय बिदिनो आंखौ मोनफा मोनफा गोसोखांहोबाय थायो आरोना दा बे सफैलायबाय जोंहा गोदो गाननो मोनाखै बेखौ गोसोखांलायबाय ओमफ्राय बिदि बुंनानैथ' थानो हाया बिथांनो बिहरना होबाय आरोना गरमनायखाय नांला ओंखायनो मोनसेल' पेकेटखौ बिहरबाय अफाराव दङमोन बियो ओमफ्राय मा होनो दा सानाव गानहोलायनांलाना बांद्राय हासुखाला आरो हासुबाबो फेनफोराबो रानखायो थाब थाबनो ओमफ्राय मोनायावल'सो नांगौ जायो आरोना माने मोनायावबो बारा हासुला दाना अब्लाबो बिहरबाय गोबाव थांसिगोन आरो बेनो मालाबा गाननोसै मालाबा गानहोला आरो इसे बुरजा दावदै जानानै दा आवस खावस जादोल' औ सनाफोर खुरनानै लाबायबो ओंखाम आरोना जायाबालाय माथो हा दालायथो ओंख्रिया गैया नै दालि लाव बेनो दहाय नोंसिनि खिथानाया बेनो आरोना हा दालायथो दावदै जाबा आवस खावस जालाबाया बाराद्राय जाबाथाय एसे एनै जानाया जेबो नङा बारा जाबा दालाय बोरैबा जाया उदैफ्राहाय उदै दुलाबायोना खिफिफोरा गेसाव गेसाव जाया दालाय दा उदै दुबा मा दुबा गेस जाबा मुलि लायग्रा गैया बजि बिथां गैया मा गैया दालाय दाख्लैथ' गेस जानानै खम हाहाकार जाखांबाय आङो अबेसे जानायजों लोब्बा गैया गेसफोराबो ओमफ्राय दावदैयाबो माबासोना फारामनिसो जाहैबाय जानोसै आरो जेबो गैया नालाय बेखौनो मोननैल'सो सनाफोर नै मोननैल'सो लादां मोननैयाबो बुहुद हांसोनि बासोमोन एकदम गोमो गोथाव गोसोखांबाय थायो आं दाख्लै आइमोनाव जाबोनायखौ आरोना ओमफ्राय आंना गैया मा होनबावनो बेखौनो जानोसै आरोना सनाफोर जानायनि सिगां बिदि बुंनो हामाहाय जानानै बिदि जागोन बिदि मागोन होननानै हे इसोर भगबान जेबो इनाय दा खालाम इसोरनि नाम लादो जादो आरो माथो जानोसै सनाफोर मैया जाबाय अमा लाव खावसेया थाबाय हनै दालिजों जाबाय गोथाव ओमफ्राय मैया बे मानसिफोरा मालाय लिपस्टिक टिपस्टिक लागायनानै ओंखामफोर जायोना भिडिअफ्राव बा हाबा खेरायाव आंना जाया सनाफोर आरो मैया मोनसे आं बाजाराव थांनाय भिडिअआवहाय सोरबाफोर नायहैबानो जाबाय सासे सिस्टारा कमेन्ट हरदों आरोना लिपस्टिक टिपस्टिक फोनाबानो मोजां नुयो सिम्पोल थानांगौ होनदों औ आं सिम्पोलानो थायो खिन्थु बे बोरैबाना आंना गुस्थिया सोमखे सोमखा फुरगेव फुरगाव बोरैबाना एसे लागायो आरो आङो लिपस्टिकखौ दाम लागायनो हाया ओमफ्राय मैयाना एसे अभार जादों नालाय ओंखायनो नोंथांमोनाव सोंदोंमोन आङो दाम नुदों नामा होननानै आरोना ओमफ्राय बे ओंखाम जानोसैबाथाय आंना फुगारखादो नङाबाथ' ओंखामजों हाबफालांजोबो मानसिफ्रा बोरै जायोथाय ना मा होनो जेरै वाटार प्रुफ ना राइस प्रुफसो नामाथाय लिपस्टिकफ्रा मानसिफोरना आंनाथ' जुदि लिपस्टिक फोननानै ओंखाम जाफ्लांदोंबा जायै जायैनो माने लिपस्टिकआबो साफा आं रोंथारा माने जाम्बि जाम्बि मानसि नालाय आंना माने नांला नांलि बुस्थु नांलाबाय बिदिसो जानाया ओमफ्राय दावदैया माने आङो लाबोनानै दोनफैखायो नालाय बेनो आरो आंहा माने एसे एसे बायनो बायो आं लस जायोना बिदि आरो ओमफ्राय जाया मोननैनि बाराखौनो जाखाया आङो फाजाबाबो बे मोननै रुबाबो बे मोननै आरोना ओमफ्राय उन्दैनो मोनसेल' जाहोखायो ओमफ्राय आं मोननै रुनानै एवदों माने बेनो सनाफोरनो एसे जासिलायनानैसो देखायफिननाय जाबाय आङो नै आलुजों मटर एवनाया बेनो ओमफ्राय नै दालियाबो घन' संदों आङो दिनै आरोना नै लाथानो फिसालाया बिराद मोजां मोनो लाथाखौसो ओमफ्राय नै दावदैयाबो दैनिल' बारा नङा बेजोंलाय मा गेस टेस्ट जालाबायनोसै ओमफ्राय सोर सोरहा बैसागोनि दख'ना फास्रा ब्लाउस बायजोबखो आंहाथ' दख'नायाथ' मोनबाय नोंथांमोन देखायखाबायानो आङो ओमफ्राय ब्लाउसआबो लागोन ओमफ्राय फास्राखौसो मोनाखिसै आङो बाहागोआनो जायाखिसै मैयाबो गथ'फोरनो जि बायनाय मानाय गैया बिमानि फास्रा बाहागो मोनहैगोन ना मोनहैलाथाय लानाय नंला बायदि मोनबाय आंखौनो आं आरोना आंहाथ' लाबावबायसो एसे फिसाफोरनो बायबावबायसो ओमफ्राय खामायग्राया दाबसेयाव थाग्राया डिउटि होबायबायनानै सेल इलेक्सन डिउटि होबायबायनानै आरोना बहा बैसागो बहा गोदान बहा गामसा बहा लंपेन्ट गस्ला जोंहाल' थोरोब थोरोब लानानै जागोन नामा सनाफोर ओंखायनो लाला बायदि मोनबाय आं लास्टआव बोरैबा ओमफ्राय गाव फास्रा बायला होनबा लानोसै आरोना अपसनाव बेखौ ब्रेकेटाव दोनथ'नोसै आङो सनाफोर एनिवे सनाफोर मोनबा लानोसै मोनाबा थानोसै आरोना बैसागो खाथि खाथिथाराव एसे टाइम दंबावोना मोननाय नंला बायदि मोनदां फैसाया बिराद खरस जाबाय एडमिसन आरो नै गथ'फोरनि दुखुर लाखार साइकेल फिसा माबा फिसा जुथा जुथि बायदिसिना
नांलायला आंनिखौ कन्ट्रल थाथ'नोसै आं फुराना बुस्थुफोरजोंनो सोलिनोसै आरोना सोनाफोर बेनिफ्राय भिडिअखौ बारा गोलाव खालामला देखायनो थाखायबो जेबो गैला हाखा हुखा जानो अमा बेदरबो गैखाया आंना जानानै लानोसै ओमफ्राय जायफोरा बेखिनि भिडिअखौनो फरायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय सोनाफोर थेंक इउ स' माच लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय